जोङो दिनै गिबियै लकडाउननि उनाव जोङो इसोरखौ बाख्नायनो थाखाय जोङो फार्स्ट टाइम जोङो गिर्जा न' सिङाव इसोरखौ बाख्नायनो फैदों। बे इसोरखौ बाख्नायनाय जे नुथायखौ आं नोंथांमोननो दिनै दिन्थिनो नागिरदों। लोगोसे दिनै आङो नोंथांमोननो जोंनि गिर्जा न'खौबो नोंथांमोननो दिन्थिगोन। नोंथांमोना फारि फारि नायलां। गभर्नमेन्टआ होनाय जे गाइडलाइन बेखौ जोङो मानिनानै जोङो बे इसोरखौ बाख्नायनाय हाबाफारि बेखौ जोङो दिनै खालामगोन आरो दिनै खालामदों। ससियेल डिस्टेन्सफोरखौ जोङो मानिदों आरो जोङो मास्कफोर जोङो लानानै जोङो इसोरखौ बाख्नायनाय हाबाफारि जोङो बेखौ दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय। फार्स्ट टाइम गुबुनफ्रा गुबुन गुबुन गिर्जाफोराव गुबुन गुबुन मण्डलिफोराव सिगाङावनो स्टार्ट खालामबाय जानो हागौ, नाथाय जोङो दिनैसो बे गिर्जा न' सिङाव इसोरखौ खुलुमनाय हाबाफारिखौ जोङो दिनैसो जागायदों। गिर्जा न'खौ आं नोंथांमोननो दिन्थिबाय, जे गोजाननिफ्रायनो नोंथांमोननो दिन्थिदों आङो। बे जाहैबाय जोंनि गिर्जा न'। जोङो गोदान मोनसे मानसि जिरायग्रा न' कनस्ट्राक्सन खालामदों, बेनिखायनो बे अन्थाइखौ जों लाबोनानै दोनफैदों बेवहाय। मानसि जिरायग्रा प्लास ओंखाम जाग्राबो जागोन बिदिनो। नैखि जोङो बानायदों। नैखि जोङो बानायदों गोदानै। बैखैजाय नुहुरनाय नङा जे मिशनारि क्वार्टार, बेवहाय मिशनारि थायो, मिज'रामनि मिशनारि। बियो बेप्टिस्म होग्रा टेंखि। जे गोदान मानसि सोरबाफोर बेप्टिस्मा लायोब्ला, गोदान ख्रिस्टियान जायोब्ला जों बेयावहाय बेप्टिस्मा होयोमोन। लकडाउननि उनाव गोबां दिन थाबाय, बेनिखायनो बियो दाखोर दाला जाजोबना दङ, बिफांबो रज'लायनानै दङ। ओइ दै होनो जावग्लिबावनांगोन खोमा खनसे। नांला। जावग्लिबावोबा जावग्लिजायो नङा होमबा? सेन ग्रेभेलसोलै, बेहायनो फेनलानो होननानै लाबोदों। हा रं मिक्स। बेयो जाहैबाय गोजाम बेन्चमोन। सिगाङाव जोङो बेखौ बाहायोमोन, नाथाय जोङो बिनि जायगायाव गोदान बेन्च बानायबाय। गोबां खरसा गारदों जोङो बेखौ बानायनायाव, नाथाय नि गोजामखौ जोङो बेवहाय दा जाबनानै दोनबाय। आलासि फैब्लाथाय जोङो बेखौ ओंखाम जाग्रा बानायो। बेवहाय जोङो किटचेन बानायगोन, जे ओंखाम संग्रा लोगोसे माल माथा दोनग्रा जों बेहाय खालामगोन। जों गोदानै कनस्ट्राक्सन खालामदों। जोङो प्रग्राम जाबा जों बेखौ वाटार टेंकखौ जोङो प्रग्रामफोर जाबा दै रोगानाय बाहायनायफ्राव जोङो बाहायो। मा होनदों? दे गोबां ग्रुपाव जोङो रानदों इसोरखौ बाख्नायनाय हाबाफारिखौ। जे मोनसे ग्रुपाव फोजोबनो हाया, मोनसे ग्रुपाव फोजोबब्ला जे गभर्नमेन्टआ होनाय गाइडलाइनखौ जोङो मानिनो हाया, बेनिखायनो जोङो गोबां ग्रुप बानायनाय जादों। बे ग्रुपखौ जोङो टाइम बाय टाइम जों रानदों। जे फुंनि 8टानिफ्राय स्टार्ट खालामनानै दा ए ग्रुपआ जोंहा थांखांबाय। ए ग्रुप, बि ग्रुप बिदि जोङो रानदों। ए ग्रुपआ थांखांबाय, दा खालि जानानै दङ। लोगोफोर, आङो गिर्जा न' सिङाव हाबनोसै।
गिर्जा न' सिंखौ आङो नोंथांमोननो देखायनो नागिरदों, नोंथांमोना नायलांबाय था। आं दहाय खिन्थादोंमोन जे बेन्च गोदान जोङो बानायदों होननानै। दहाय बेन्च गोदानखौ आं नोंथांमोननो खिन्थाखांबाय। बेन्च गोदानखौ नायदो नोंथांमोना, नैबे जिरायग्रा गोदानखौ। लानो हाथ'नाय जायाखै, जोङो हारमनिजोंनो दामनानै जों इसोरखौ बाख्नायो। दल सिंगल ड्राम सेट, इलेक्ट्रिक नङा इयो, मेनुवेल। सोरबाफोर माब्लाबा जोंनियाव इसोरखौ खुलुमनो फैयोब्ला दामनायनि मोनगोन, सोरबा इच्छा जायोब्ला। साउन्ड बक्स, बे जाहैबाय लेक्सार टेबोल होननानै जों बुंनो हायो। जास्ट बेखौ जोङो लेक्सार होनायाव बाहाया, एनाउन्समेन्ट, सेक्रेटारिया बेवहाय एनाउन्समेन्ट होयो, जे प्रग्रामफोरखौ फरायथिनानै होयो, जे माब्ला मा दं, माब्ला मा जागोन, बेफोरखौ एनाउन्समेन्टनि थाखाय बेखौ बाहायनाय जादों। बेयो जाहैबाय टेबोल, बेवहाय जोङो बायदिसिना दोनो आरो माब्लाबा जोङो मिटिं जानायाव जोङो बाहायो। बेबो जाहैबाय साउन्ड बक्स, मोननै साउन्ड बक्स दङ जोंनियाव। नै सियार जोङो खेबसेनो गोबां सियार बाहायनो हाया, मानोना लकडाउननि थाखाय जों इसेल' मानसिया जोङो रटेसन खालामनानै इसोरखौ खुलुमदों। बे जाहैबाय साउन्ड सिस्टेम, एम्प्लिफायारफोर दङ, मिक्सारफोर दङ, आरो नैबे वायारलेस माइक्र'फन, जे थार गैया। जोङो मेथाइ रोजाबो, खायसे मेथाइ रोजाबग्राबो दङ, दा बियो मेथाइ रोजाबै बिथांमोना। नै गंसे, गंनै, गंथाम, गंब्रै माइक्र'फन दङ। लोगोसे बेखौ जोङो ओरैहाय खोबनानै दोनो, माबाबाथाय जोबबाथाय। नै जाहैबाय बर्ड, बेवहाय जोङो बायदिसिना लिरनायाव बाहायो बेखौ। नोंथांमोना नुगासिनो दङ बर्ड बियो। ओमफ्राय नै जाहैबाय ब्लेक बर्ड, बेखौ गथ'फोरखौ जोङो सानडे स्कुल फोरोङो, जे सानडे स्कुल होननायाव सोरबाया साननो हागौ मा सानडे स्कुल, रबिबार, सानडे माने रबिबार, बेनिफ्राय रबिबारनि स्कुल, माने रबिबारावबो खायसे क्लास होनाय जायो जोंनि गिर्जायाव, जे गथ'फोरखौ जोङो फोरोङो, उन्दै गथ'फोरखौ जोङो फोरोङो। आरो लोगोसे जोंनियाव मोननै सानडे स्कुल ग्रुप दङ, जुनियर एन्ड सेनियर सानडे स्कुल ग्रुप दङ। जुनियरखौ उन्दै गथ'फोरखौ फोरोंनाय जायो जुनियराव, आरो बेबायदिनो सेनियराव जाहैबाय जे बोराय बुरै गासैबो जोङो सोलोंनाय जायो। बेबायदिनो जोङो खायसे जों सोलोंना लानांगौ आयदा, बेफोरखौ जोङो सानडे स्कुलनि गेजेरजों सोलोङो। बेवहाय जोङो मास्टारफोरबो जोङो सायख'ना होनाय दङ, बे बिथांमोन मास्टारफोरा जे बिथांमोनखौ फोरोङो, माखासे जोङो इसोरनि गियानफोरखौ फोरोङो, आरो बेबायदिनो जोंनि न'खर सोलिनायाव जों माबायदि सोलिनांगौ बेफोरखौ जोङो सानडे स्कुलाव सोलोंनाय जायो। लोगोसे नैखौ आं नोंथांमोननो देखायदों, बेयो जाहैबाय पुलपिट होननानै बुङो जोङो। बेवहाय माने इसोरनि मेसेज डिलिभार खालामो, माने बिबुंथि लाखियो, जे बाइबेलनि बाथ्रा फोरोङो बेवहाय थानानै। बेवहाय साफ्रोमबो हाबनो मोननाय जाया, बेवहाय सेलेक्सन मानसिफ्रासो हाबनो मोनो, जे जाय बिथांमोनखौ सेलेक्सन खालामनाय जायो, जेरै जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेराव जे पास्टर, एभेन्जेलिस्टफोर दङ, पालकफोर दङ, बेबायदिनो सायख'जानाय मानसिफोर बिथांमोनहाल' बेवहाय हाबनो मोनो। आरो बेवहाय खायसे गोरोन्थि गोनां मानसिफ्रा जे हाबनो मोना, आरो
हाबनो होनाय जाया आरो मिथियैयाव हाबनो होब्लाबो माने बे जायफ्रा हाबगोन गोरोन्थि गोनां मानसिया हाबगोन गावनो गाव गिनो गोनां दङ मानोना इसोरनि मोनसे गोथार प्लेस बियो गोथार प्लेस बेवहाय जोङो जानला मोनला मानसिया हाबनो मोना आरो सोरबाया हाबदोंब्लाबो बियो गावनिनो खहा दङ जे आं नोंथांमोननो देखायबाय बिनिफ्राय नाहरनो हायो मोननै साइडखैजाय लेडिसफोर बिखैजाय जयो महिला आरो बेबायदिनो साउथ साइड जायो खोला बाहागो आरो नैखैजाय साहा बाहागो बिखैजाय जेन्टसफोर जिरायो आरो बिखैजाय लेडिसफोर जिरायो हिन्जावफोर दानिया आङो नोंथांमोननो बे मण्डलिनि एबा बे चार्चनि डिटेल्सखौ होनो नागिरदों बे मण्डलिया जाहैबाय जिबिसि एट लोक्षि बाजार होननानै बुंनाय जायो जे गोजोन बेप्टिस्ट चार्च लोक्षि बाजार जोंनि लोक्षि बाजारनि खाथियाव थानाय चार्च बियो पाठशालानि साहा डाइरेक्ट फैनानै भुटान नांलामखि थांनाय नेसनेल हाइवेजों लोक्षि बाजारसिम फैनानै लोक्षि बाजारनि सोनाबहा नाहरब्लानो बे चार्चखौ नुगोन नोंथांमोना माब्लाबाफोर जुदि इसोरखौ बाख्नायनो बबेबाफोर फैनायाव रबिबार गोग्लैब्ला इसोरखौ बाख्नायनो नोंथांमोना फैनो हागोन बेवहाय हाबनानै इसोरखौ बाख्नायलांनो हागोन सोरबाफोर ख्रिस्टियानफ्रा जुदि जोंनि साखाथि बाखाथियाव फैनानै दंफैयोब्ला रबिबारखौ मिस खालामाजासे बे मण्डलिखौ गोब्राब सिटुएसननि गेजेराव जोङो फसंनानै लाखिनो हादों आरो जोङो बे मण्डलिया जों गोबां खस्थ'नि गेजेरजों इसोरखौ खुलुमगासिनो दङ जे मण्डलिया बियो खननै सावजाबाय खननै जाबाय सावजानाया 2 टाइम्स सावजाबाय नाथाय अब्लाबो जोंखौ इसोरा अनगासिनो दङ आरो जोङो बिनि गेजेरावनो इसोरखौ बाख्नायगासिनो दङ खनसे 1994आव खनसे सावजाबाय बिनि उनाव 2006आव खनसे सावजादों अब्लाबो जोङो खस्थ'नि बेबायदिनो सैसोनायनि गेजेरजोंब्लाबो जोङो एबा मा होनो बेखौ गोबां जेंना जेंसिनि गेजेरजोंब्लाबो जोङो बे मण्डलियाव जोङो दङ आरो जों इसोरखौ बाख्नायगासिनो दङ आरो जों इसोरखौ खुलुमगासिनो दङ बेबायदि जोंखौ अननानै लाखिनायनि थाखाय आं इसोरखौ हामबाय होनो फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ आङो साबायखर जासियो नाथाय मोनसे खोथाखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों माने जाय मानसिया बे गिर्जा न'खौ सावदोंमोन 1994आव बिथांनि मुङा माने मदन नार्जारिमोन जे बिथाङा मा सानखो मा माखो जों बेखौ मिथिया खिन्थु दिनै जोंजों लोगोसे फैबाय बिथाङा जिसु ख्रिस्ट'नि सासे फल'वार्स एबा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा सासे मानसि जाबाय जों बेखौ बिथांखौ मोननानै जों जोबोद गोजोननाय मोनदों माने बिथाङा माने जिसु ख्रिस्ट'खौ नाजावबाय सिगाङाव बियो जोंनि सुथुर बायदिमोन जे बिथाङा
गिर्जाखौ सावबाय नालाय जोङो सुथुरखौनो बुंजासिगोन। नाथाय अब्लाबो जों बिथांमोननि सायाव जेबो खेराया जेबो जों सानाखै। नाथाय बिथाङा गावनो जे इसोरखौ नागिरनानै जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनानै गिर्जा न'आव फैबाय आरो बेप्तिस्मा लाबाय आरो जिसु ख्रिस्ट'नि सासे मानसि जाबाय आरो ख्रिस्टियान जाबाय। सोमोनांथाव बाथ्रा जे बिथाङा गाव गिर्जा सावग्रायाबो जे सासे जिसु ख्रिस्ट'नि मानसि जाबाय एबा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायग्रा सासे मानसि जाबाय। जों बिनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। नाथाय जायफ्रा बिथांमोना सावदों बा बिथांमोनखौ जोङो गाज्रि मोनाखै जे बिथांमोना हयथ' बुजियाखै मिथियाखै जे मारै मावनाङा बेखौ बिथांमोना निश्चय मिथियाखै। बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ जेबो सानाखै जे बिथांमोना गोरोन्थियाव मावफ्लांबाय। जों बेखौ साननानै लादों जे मानसिहा बयबो गोरोन्थि जायो। रावबो बेबायदिनो पारफेक्टजों रावबो थांबाय थानो हाया। जोङो माब्लाबा मानसि हिसाबै गोरोन्थि जायो। जों बिथांमोनखौ जेबो सानाखै। गिर्जानि एड्रेसा जाहैबाय जे बाक्सा डिस्ट्रिक्ट, ओमफ्राय एरियाया लोक्षि बाजार होननानै मिथियो। पिअ खामारदैसा पस्ट अफिस एबा पिअ होननानै बुङो जे खामारदैसा, बे जाहैबाय। बेनिफ्राय पिन 781330 बेबायदि। गिर्जानि नामा जाहैबाय जे गोजोन बेप्टिस्ट चार्च लोक्षि बाजार होननानै बुंनाय जायो। लोक्षि बाजार खाथियावखाय गोजोन बेप्टिस्ट चार्च लोक्षि बाजार। माब्लाबाफोर नोंथांमोना जुदि साखाथि बाखाथि बबेयावबा दङब्ला, बबेबा खामानिफ्राव फैदोंब्ला जे रबिबार ग्रोब गोलैफैदोंब्ला नोंथांमोना फैनानै इसोरखौ बाख्नायफैनो हागोन। नोंथांमोननि थाखाय अरायबो खुला दङ इसोरखौ बाख्नायनायाव। आङो नोंथांमोनखौ हामबाय होनो, नोंथांमोना बे भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायदोंब्ला आरो भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला गुबुननोबो शेयार खालामनानै होदो। गुबुनाबो जाहाथे बे चेनेलखौ नुनाय बायदि आरो बेबायदिनो बे चेनेलनि गेजेरजों इसोरनि गाहाम रादाब लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो इसोरनि गाहाम रादाबखौ जों बयनोबो नांगौ। बेनिखायनो जाहाथे बयबो इसोरनि गाहाम रादाबखौ मिथियो आरो बासायजानायनि खोथाखौ बयबो मिथियो। बिनि थाखाय बे चेनेलखौ गुबुननोबो शेयार खालामनानै हो। नोंथाङाबो गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै ला, जाहाथे गोदान नोंथांनियाव आपडेट सहैनाय बायदि। गोजोन्थों।